साल्फा है। देबरगाव समष्टि हिसाबै देबरगाव मण्डलाव बीजेपी दोला 0 जानो थांगासिनो दं। बेयो आंनि बुंनाया। खुलुमबाय। खोथाया एसे सेन्सिटिभ अब्लाबो बुंथारनांगौआ गोनांथि। दिनै जोंनि माहारिनि जि दावहा जुद्ध बेखौ नोजोर बोनानै जोंनि गेजेरावहाय हाथियारजों दैदेनग्रा हान्जाफोर जोनोम मोनदोंमोन। दा गासिबो सेटलमेन्टआव फैबाय, सारेन्डार जाजोब्बाय, डिसबेन्ड जाबाय। मोनसेया सरकारबो सालायदोंमोन ज'हैनो आरो 0 लेभेलनिफ्राय स्टार्ट खालामनानै दिनैसिम जाखिनि इनफ्रास्ट्राक्चार दङ जों बेखौ नुगासिनो दं। आरो बेनिख्रुइ सिगां NDFB हिसाबै फाउन्डार हिसाबै जोंहा डिआर नाब्ला सार बिथांनि सोमोन्दै लोगोसेनो सोरबा बायदिया दिनैनि समावहाय डिसबेन्ड जानाय अर्गेनाइजेसनखौ लानानै दिनै गोबां केस गोलैसोनानै दं। थेवब्लाबो बेनि फारसे बिजिरनायखौ जों नुवाखै। आरो बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो मस्ट इम्परटेन्टलि जे दिनै ओरैबायदि मोनसे गिदिर मासियाव दङ, दा बेखौ जोङो लोरि होनोबो हाया। बे आलादा खोथा। नाथाय पइन्टआ नैबाव फैयो, सोरबा बायदिया मोनसे एकर्डनि थ्रुयै दिनै गासिबो सेटलमेन्टनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों सारेन्डार जानानैबो खोथानि सायाव खोथा गोबां आल'सनानि गेजेरजों जे मेइनस्ट्रिमाव फैबाय। थेवब्लाबो दिनै हारिनि थाखाय नांथाबनानै दिनै बिथाङा जोबथेसालियाव। नोंथांमोना डिआर नाब्ला सार बिथांनि फारसेनो आङो बुंनो सानदों जे दिनै बिथाङा जोंनि माहारिनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै जुजिनानै दिनै आधा बैसो जेलावनो दिनै दिन सम बारहोनांगौ जादों। बेलाफारसेथिं सोरबाया ओरैबायदि उदांहै दिनै अथ'स' डिसबेन्ड जानाय अर्गेनाइजेसन गोबां केसबो पेन्डिं दङ, रेड हेन्डेड। दा बिथांमोन बायदि ओरैबायदि गिदिर मासियाव दङ, दा बिथांमोनखौ जोङो खोमोन दोंसेबो लोरि होनो हाया। आरो बेलाफारसेथिं बिराद बाख्नायथावना बाथ्राया नैबेसो जाहैबाय, एसे ट्रेजेडिबो जाहैगोन दा। जोंनि बिटिआर ओनसोल, बिटिआर सुक्तिखौ लानानै बा जोंनि सरकार, काउन्सिलनि सरकारा दा बिथांनि आखायावसै। बिराद गिदिर ट्रेजेडि नङा होमबा रायजोफोर? बिराद गिदिर ट्रेजेडि। जाय बेफोरबायदि आर्मस अर्गेनाइजेसनजों लोब्बा थानायनि एन्टिमोन जोंनि नैबे सासे दैदेनगिरिया। दा बिथाङा बेनि बिराद गिदिर फेन। आसरित। आरो इम्परटेन्टलि दिनै बिथांजों आखाइ हमहैग्रोदों जोंनि नैबे मानव गिदिर बिथाङा। मा बुंगोन दा रायजोफोर? नंगौ, बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। दिनै सावरायनो नागिरदों बिजेपि दोलोआव थानाय माखासे दैदेनगिरिफोरनि फारसे आरो जोंनि बिटिसिआवनो बिजेपिनि मोनसे दावराव, बेखौ लास्टआव रायलायगोन। बेनि सिगां नैबे पइन्टआव फैग्रोनोसै। NDFBआ सारेन्डार जाबाय, अर्गेनाइजेसनाबो डिसबेन्ड जाबाय। नाथाय सुक्तिनि गेजेरजों जाखिनि रादाय होदोंमोन बे जाफुङाखै मानो? दिनै बिथाङा जोबथेसालियाव दं। फाउन्डार हिसाबै सासे मेन सिगनेटरि हिसाबै बिथाङा दासिमबो जेलाव। गोबां खोथा बेले बेजे, बेनि फारसे आं बुंनांगौ गैया, नोंथांमोना मिथिखागौ। बेनि रिजाल्ट, बेनि आउटकामा मा जागोन जों बेखौ उनाव मिथिसिगोन। दा बिसायख'थिनि हाउदाव दा मेरला बाथ्रा बुंनो हानाय, बेनि फारसे जों सांग्रां जानाया गाहाम जे थारैनो सरकारा बबे लेभेलसिम सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौहाय जेलनिफ्राय उदां खालामनो हागोन ना हाया। 5 बोसोरा जोब्बाय। बिटिआर सुक्ति जानायाबो 5 बोसोर जोब्बाय। दा दिनै एलिगेसन ओंखारदों, बे एक्चुअलि फेक्ट। नंगौना नङा
बे बिजिरनांगौ जोंनि खामानि नङा नाथाय जोङो जा नुदों जा खोनागासिनो दं थारैनो बिदि मारब्ला बिथाङा दिनै सासे जोंनि आसाम रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन मासियाव दङ आं मुंखौहाय मुंख'नो हानाय नङा नाथाय आंबो बे खोथाखौ ओरैनो बुङाखै बेखौ कंग्रेस पार्टीनिफ्रायहाय बे एलिगेशनखौहाय लाबोदों बा बे फेक्टखौ बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होदों हयथ' नोंथांमोना मोनथिबाय नाथाय आङो मानो बे पइन्टखौ लाबोदों जोंनि बिटिआरजों लोब्बा दङना गैया जुदि मोनसे डिसबेन्ड अर्गेनाइजेशननि सोद्रोमाया बेनि फारसे केसबो दङ गोबां केस दङ ना दा इउटुबनि गाइडलाइन मथे आं बे नामखौबो लानो हाया दा खुगायाव दा बे पइन्टखौबो बुंनो हाया नाथाय बिराद गिदिर केस मोनसे दङ आरो मोनसे बिदिनो ब्राइब खालामनाय बा माबा माबि बिदिबो केस दङ दा बेनि फारसे सासे एमपि बिथाङा रोखा फोरमान होदों नोंथांमोननो बेखौ आङो भिडिअखौ इन्ट्र'आव होनाय बायदि ससे बेखौ जोबथारनायाव होलांबावगोन डिसबेन्ड जाबाय सारेन्डारबो जाबावाखै बेनि फारसे केसबो पेन्डिं दङ फाइलाबो गोमाबाय नोंथांमोना हमदांना मोनखाबाय ओरैबायदि उदां बेरायगासिनो दं मिनि खुसि मिनि हालेले बिथाङा आरो फारसेथिं जोंनि बिटिआरआवबो नोजोर होबावदों दा बेजोंनो जोंनि माखासे नैबे मावथि बिथांमोना फुस्लाय जागासिनो दं आरो लोगोसेनो बिथांमोना जोंनि गेजेराव हाबनानै जोंखौनो फुस्लायनो नागिरगासिनो दं जोंनि रायजो राजाफोरखौहाय मूर्ख बानायनो नागिरगासिनो दं जोंहा अलरेडि 6 शेड्युल जोंनि काउन्सिला गोबां बेले बेजेआव गोग्लैसोखाबाय आरो बेनि सायाव नै बिथांमोना खैफोदाव आरो खोलैनो नागिरबावदों अबे मोनसे हाखराव गाब्रबावनांगौ अलरेडि जोङो गाब्रखाबाय 5 बोसोरा जों गाब्रखाबाय दा बिनिफ्राय बोरै बारग'नांगौ बेनिसो सिन्था दिनै प्रमद बर'आबो उफायहीन बिथाङाबो दिनै कमप्रमाइसनि गेजेरजों जितु आङो थांनाय भिडिअ दिनै होखाबाय जे बिथाङा गोबां कमप्रमाइस खालामनो गोनां जादों जितु बिथाङाबो सिगनेटरिमोन आरो बिथाङा बे बिसायख'थिखौ देरहानांगौआ बेसेबां लेभेलसिमहालागै थांनांगौ बिथाङा थांखाबाय खालामबाय मानोना बे बिथांनि मान सन्मान बिथांनि मर्यादानि बाथ्रा दंमोन बिथांनि सिनायथिनि बाथ्रा दंमोन बिथांनि रायजो राजाफोरनो होनायनि खोथा दंमोन जाय खोथा रादाय होनायाव बिथाङा फेलें जादों दिनै बेखौ बिथाङा मिथिगौ नाथाय बेखौ बिथाङा बुंफ्रुनानै लानो हानायनि साहस गैया मानोना बिथांनि टारगेटआ 2025आव आरोबाव खनसे सरकार दानायनि सिमाङा बयबो नुदों दा बिदिनो खोथाया पइन्टआ नोंथांमोना बुजिनो हानांगोन दे दिनै डिसबेन्ड जानाय अर्गेनाइजेसना दिनै जोंनि एनडिबि बा जिखुनु जोंनि बिटिसि हालामावहाय जोबस्रांजोब्बाय जोंनि बर' हारि हिसाबै मोनसे समाव जोंखौहाय मोनसे अर्गेनाइजेसनखौ मुं लायालाबासिनो गथाय जोंनि हारिखौनो माबा होननानै बुङोमोन बिसोर माने एक्सट्रिमिस्ट गोजा होननानै बुङोमोन जेन हमलाबायनाय बायदिसिना जाथाय जायोमोन दा बे खोथानि फारसेनो जोंहा नैबे बिथाङा सासे ओरैबायदि गोख्रों एन्टिमोन स्टेटनि फारसे जाय बिथांमोना बेबायदि बाथ्रा बुङो जे मोनसे जाथिया बोरैहाय एक्सट्रिमिस्ट जानो हाथावथाव उमुक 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 होननानै माने मोनसे नाम मेनसन खालाम बा बिथांमोन अर्गेनाइजेसननि नाम दङ खिन्थु बिदि खालामालाबासिनो जोंनि हारिनि फारसे मानो टारगेट होननानै बिथाङा ओरैबायदि एन्टिमोन दा बिथांमोनजों बिथाङा बोरै गफबनानै थानो हाखो दा जाय बिथांमोना उदाङै बेरायगासिनो दं बिथांमोनाथ' ओरैबायदि गिदिर मासियाव दिनै प्रमद बर'आथ' बिथांमोननि मोनसे फिसा नमुनासो 17 बोसोराव दिनै जाय बिथाङा दिनै दमन खालामनानै जे सालायदोंमोन बेनि फारसेबो हिंसामोन बे व्यक्तिया नोंथांमोना अलरेडि बेखौ नुखाबाय सासे एमसिएलएखौ इएम बिदोंमोननो बेखौबो होबावाखै अब्ला माबायदि हमथाना लाखिदोंमोन रायजो राजाफोरा साननानै नायदो दिनै बिथाङा गोबां केसेस दङ पेन्डिं दङ बिथांनि फारसे गोबां एलिगेशन्स दं बा फेक्ट बेनि फाइलखौ खुलिना होगोननो नैबे बिथांमोना नोंथांमोननो भिडिअ जोबथारनायाव होलांगोन आं दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे बिथाङा माबे अर्गेनाइजेसनजोंहाय सोमोन्दो दङमोन दिनै जोंनि आसामनि बयनिख्रुइ देरसिन मासियाव दिनै दङ दा जोंनि क'क्राझार जोंनि नैबेवहाय देबरगाव मण्डलिनि माखासे मावथिफोरा बोराबलायनाय दिन्थिदों सोरनि फारसे चन्दन ब्रह्म
गोदानै सायख'जानाय मण्डलिनि आफादगिरि बिथांनि फारसे बोराबदों। मानो बोराबदों? थाव संख्रि बानलुनि बोराबलायनाय जागासिनो दं। गारि बायदिसिना पेट्रल सोनो डिजेल सोनो बेफोरबायदि दावराव, लोगोसेनो माखासे नियम दङ बिथांमोननि नियमफोरखौ माने उल्लंघन जानाय बायदि मोननानै वर्कार्सफोरा दैदेनगिरिफोरनि सायाव बोराबदों बेबायदि। दा नोंथांमोना नायदो, बेथ' फिसासोबाव आरो गोजौ लेभेलसिम बेसेबां मा जाबावो, बिथांमोना बेसिम हाबस'नोनो हानाय नङा काउन्सिल हिसाबै जे बिथांमोना बिजेपिखौ बेवहाय सालायगोन। स' बेनि फारसे आंहा बुंनांगौ जेबो गैया, बिथांमोननि पार्टियाव मा जादों जायाखै, खिन्थु हाजासे मानि जोंनि रायजो राजाफोरा बिजेपि दोलोनिफ्राय जानगाराव थायोब्लानो गाहाम। मानोना बिथांमोननाव अलरेडि गोबांथार सिगांबो बुंबाय थादों, गोबां मानसियानो बुंदों, दैदेनगिरिफ्रा बुंदों जे बिथांमोननाव रिजनालिजमनि सेन्टिमेन्टआ एकदम निल, जिर'। बिथांमोननि पलिसिस पार्टिनि जि दङ बे जोंनि फिसा फिसा मोनसे हारिनि फारसेल' साननाय, बिथांमोना बेबायदि गैया पार्टियावहाय। स' बेलेग लेभेलनि बिसोर नेसनेल लेभेलाव खामानि मावो नालाय, बेवहाय जोंनि रिजनेलफोरनि जे गांनाय उखैनाय, जोंनि जे नांगौ गोनांथि, बेफोरखौहाय माइनर बुस्थुफोरखौ बिथांमोना बांद्राय गुरुत्थ' होआ। बिथांमोना फकास खालामो माखासे इन्डास्ट्रियेलाइजेसननि एज आ होल बयखौबो लाफानानै। स' बेवहाय जोङो फिसा मोनसे हारिया बेवहाय जोङो मोस्रोम मासे गाथारजासेबो नङा बेबायदि बिथांमोननि थाखाय। जेन हक नोंथांमोना नायलांदो नैबे भिडिअखौहाय। कंग्रेस पार्टिनिफ्राय रकिबुल हुसैन बिथाङा एमपि मानबिर एमपि बिथाङा बेखौ गावसोरनि पार्टिनि प्रेस मिटआवहाय बेखौ क्लियार खालामना होदों जे फाइल मोनसे बिथाङा बेनि फारसे बेखेवदों। दा बेनि फारसे थाबैनो एरेस्ट जानांगौ बा एरेस्ट खालामनांगौनि दाबि दैखांदों बे। स' नायलांदो, लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे ट्यून, बाय बाय। अल्फा है अगर वो हेमंत बिस्व शर्मा अल्फा है, अगर वो सरेंडर किया तो दूसरा बात है। अगर सरेंडर नहीं किया, अच्छा कॉन्स्टिट्यूशनली कैसे वो चीफ मिनिस्टर बन सकता है? थोड़ा एक झलक हमारे ऊपर, इसीलिए वो मार देना चाहते हैं हम। देखिए 6 टाइम हमारे ऊपर अटैक हुआ, हम थोड़ा जबरदस्त है इसीलिए अब आ गया आज। इतना जल्दी हमको ऐसा नहीं कर सकेगा वो, हम मार दे सकते हैं, वो मार देगा। ये दिखाने का बात तो हम मार ही देगा। आप देखिए ये क्या, ये एक पेज में जो है ना, आप देखिए असम में, असम का ताल्लुक जो रखते हैं ना, वो जानते हैं एक्सट्रीमिस्ट क्या होता है। बाकी राज्यों में क्या होता है, ओपोजिशन का साथ बीजेपी का साथ लड़ना पड़ता है, वहां में एक्सट्रीमिस्ट का साथ लड़ना पड़ता है। ये जे अब देवव्रत सैकिया को देखा ना, उसका पिताजी का भाई को घर में जाके गोली मार के चला गया था। उसका अंकुल को बहुत कांग्रेस का बहुत आदमी को असम में अल्फा का साथ फाइट करके हम लोग सरकार किया। तरुण गोगोई जी ने बहुत फाइट करके सरकार लाया, हिटर से सैकिया जी ने। तरुण गोगोई हमको जैसे अटैक किया देखा है आपने, हिटर से सैकिया जी जब चीफ मिनिस्टर रहा उस समय ऐसे रिवॉल्वर लेके उसको अटैक किया था। आप जानते हैं ये सब। इस अल्फा लोगों ने सरेंडर किया, ये सरेंडर अच्छा है। मेन स्ट्रीम में आया, मेन स्ट्रीम में आ जाने का बाद वो अल्फा नहीं रहता है, हमारा असम में साल्फा बोलता है। लेकिन ये जो हम अभी पढ़ने जा रहा है एक पेज, इसमें लिखा है जे हेमंत बिस्व शर्मा अल्फा है। ये अल्फा बैन ऑर्गेनाइजेशन है। अगर वो सरेंडर किया तो दूसरा बात है, अगर सरेंडर नहीं किया, अच्छा कॉन्स्टिट्यूशनली कैसे वो चीफ मिनिस्टर बन सकता है? ये हम नहीं कह रहे, ये कह रहे हैं असम का डीजीपी। क्या हो गया बीजेपी का, आपका डेमोक्रेसी बीजेपी का दिन में जिस एसपी ने उसको रेड हैंड पकड़ाया है, डेमोक्रेसी है बीजेपी, उसी एसपी
हिमंत बिश्व शर्मा चीफ मिनिस्टर और ये एसपी जा जाके डीजीपी हो गया। ये जरा घर में जाके अब घर में जाके सोचिए क्या हालत है असम का, लॉ एंड ऑर्डर सिचुएशन, फाइनेंशियल कंडीशन। ये हम पढ़ रहा है 25/9/1999 का एक फाइल। ये हम नाम नहीं पढ़ेंगे क्योंकि उसका ऊपर भी वो एसपी था उस समय। Guwahati city filed his affidavit in opposition inter alia stating as under, क्या है? During interrogation, both the apprehended activists stated before police that they were member of band Alpha organization and also led the policy party of recovery of a revolver 26, revolver का हम नहीं जानते, revolver का RDS क्या कहते हैं उसको, 26 RDS, live ammunition and some incriminating documents of Alpha, which they along with their associate, I repeat, which they along with their associate Himanta Biswa Sarma, उस समय डॉक्टर नहीं था इसीलिए हिमंत बिश्व शर्मा लिखा है, Himanta Biswa Sarma kept concealed at backside of the kitchen of SR Boys Hostel of Cotton College through one Aniruddha Sarma, cook on the said hostel. Moreover, often they were provided shelter in the hostel by the Himanta Biswa Sarma. एक नहीं है, उसको कैसे जाके आपको in the said affair, there was a definite evidence of the respondent number 6. Respondent number 6, आप कोर्ट में हिमंत बिश्व शर्मा, linked with Band Alpha Liberation Front of Assam Alpha and alleged of working for the band outfit and collecting huge money. रेड हैंड पकड़ा गया, वो पैसा जॉब का एक्सटॉर्शन करने के लिए गया था। तो हम जानना चाहते हैं अगर हमारा असम में वो चलता है, अगर वो सरेंडर किया तो दूसरा बात है, अगर सरेंडर नहीं किया तो हमारा मांग है उसको इमीडिएटली अरेस्ट करिए, कॉन्स्टिट्यूशन प्रोविजन है, अगर किया है तो दूसरा बात है। Respondent number 6 of extortion from various businessmen of Greater Guwahati under threat of life and forcibly taking away of vehicle for use for illegal activities. According to the information of the petitioner, even the record of the Paldun Buzar, वो लेकिन वो फाइल ही गुम हो गया, जानते हैं ना सर, ये फाइल नहीं है अभी, ये तो आपका हिमंत बिश्व शर्मा ही जानता है। ये एक्टिव मेंबर ऑफ अल्फा एंड रेस्पॉन्सिबल फॉर एक्सट्रैक्शन फ्रॉम द कंप्लेनिंग, उसका नाम लेने से फिर उसका ऊपर चीफ मिनिस्टर। इट वाज आल्सो हर्ड दैट ही वाज caught red-handed by police party while he wants to extort the amount of rupees 5 lakhs from the complainant as demanded earlier in the name of Alpha, recover of Alpha related to incriminating documents। उसका बाद उसको अरेस्ट करके ले गया, रेड हैंड पकड़ा के, और 15 दिन उसको जेल में रहा। थैंक यू। इसीलिए इनको करने से नहीं पूछता आदमी लोग सब जानता है वो अल्फा है। यहाँ में आप पूछ रहे हैं, यहाँ में सजा वजा के अच्छा करके आता है ना, असम में जानते ही है वो सब, असम में पूछता नहीं है, यहाँ में पूछा है, यहाँ में आप सब नहीं पढ़ा ना, वो 2 फाइल चोरी हो गया वहां में, ऑन रिकॉर्ड हम बोल रहे हैं ना, एक पलटन बेजान का केस, एक आपका चांदमारी का केस, सब जानते हैं 77 पॉइंट क्या है, उसी पे तो केस है ना, कितना कर सकते हैं। हाँ वो कह सकते हैं, हम थोड़ा डरा हुआ है कि हम लोग का ऊपर भी थोड़ा बहुत है, हम लोग भी हेल्प किया है उनको, ये तो मानना पड़ेगा, क्योंकि